खावब्ला लोगोफोर नोंथां बयखौबो बरायनाय थाबाय भिडिअ नै खावब्ला नुजाफैलायबाय दा लोगोफोर आं थांनो सानदों जोंहा बारियावहाय फुख्रि जावदों आं बेखौनो नायनो होननानै ओंखारबोदों दा बोरै जाखो फुख्रि जावनाया दा खख्लिंनो जावगासिनो दङ दा बे जावनायखौनो आं नायनो सानदों नोंथांमोनाबो नायलांबानो जाबाय नोंथांमोनाबो नुनो मोनगोन बे भिडिअ बिदिबा नायलांबाय थादो नोंथांमोन थांगासिनो आं दा बारिथिं गय बारि मोनफैबाय लोगोफोर आं दा थांगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय हाग्रा दुबाय गय बारियाबो साफा खालामनांसिगौ हाग्रा गुदुंथार जाबाय जोंथिं अखा खोबगासिनो आरोना दासो एसे साफा जाबाय बोथोरा नङाबाथ' खोमसि जागासिनो अखा फिसा फिसा गोलैगासिनो दंमोन दिनै नायलांखाबानो जाबाय दे दा थांगासिनो दुब्लिबारि मोनबाय मोनहैसिगोन फुख्रि जावनाय बेयावनो दङ दा मेचिना बन्द' जानानै थादों आखु गारि जादों खोमा दा बिदिबा लोगोफोर नायलांबाय आं थांगासिनो दं फुख्रि जावनाय खाथियाव मोनफैबाय बेहाय गाम्बारि बिबार सिरिसिबाय दा माने बिराद अन्थाइमोन आरोना हाया दा जेबो खेथिबो मावनो जाया दा अन्थाइ गोजा माइबो गायनो जाया जेबो बिफांबो गायनो जाया दा बेफोरबायदिखायनो बे हाखौहाय माने फुख्रि जावनो गोनां जासाबबाय आरोना जियानो जा ओरैनो थास्लायस्लाय होननानै फुख्रिखौनो जावना दोनबा मोजां जागोन साननानै फुख्रि जावनानै दोननाय जाबाय नोंथांमोना नायनो हागोन बिराद अन्थाइ जायगाया अन्थाइ गोजा दा बेखायनो फुरा माबाखौनो जावना होस्राबाय आरो फुख्रिखौनो लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन दायो फुख्रि जावना होस्राबाय अन्थाइ गोजाखौनो नोंथांमोना नायनो हागोन फुरा अन्थाइ गोजा जायगाया दा बेखायनो फुख्रि जावस्राबाय बेखौ दैया जमा जाबोहांनोसै बिथिं हाजो बिथिं फुख्रि गामि दा पाइलटआ ओंखाम जागासिनो ओंखायनो मेचिना बन्द' जाथ'बाय नायलांबावनोसै र' ओरैहाय नोंथांमोना नुदों जानांगौ माबायदि अन्थाइ गोजाखानि जायगाफ्रा हाया सब अन्थाइ बेफोरावबो माबायदि अन्थाइ गोजाखानि बिराद अन्थाइ ओंखायनो बेखौ दा जेबो आबादफोरबो मावनो जाया आरोना बेखायनो फुख्रि जावनानै दोननाय जाबाय दा फुख्रिजों मा जायोसै नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहरगोन फुख्रिनि गेजेरजों मा मुलाम्फा जागोन फुख्रि जावनाया मोजां जाखो ना गाज्रि जाखो नोंथांमोना अननानै खोन्थाहरगोन लोगोसे नोंथांमोना आं चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामनो हागोन सापर्ट खालामनो हागोन जाहाथे बेबायदिनो भिडिअ बानायनानै मोजां भिडिअ बानायलांबाय थानो हागोन जौगालांबाय थानो हागोन बिसोरनि अननायजों बेबायदिबा नोंथांमोना नायलांबाव आं मोनसे बेरायनानै दिन्थिबावनो दा बोथोराबो एसे सोलायहांदोंसै ना गरम बोथोर फैहांदोंसै जावनायाथ' जोबसिगोन एसां गैला आरोना आरो सानसेसो लाबावगोन जानांगौ सानसेसोनि उनाव जोबहैसिगोन आरोना जावनाया फुख्रिया बेनो बिथिंजाय हाजो
हाजो नुगोन। जावनायाथ' जावबाय फुख्रिखौ जाबायानो होनदो, नाथाय मा मुलाम्फा जायो उनावसो मिथिसिगोन बेनिफ्राय फुख्रिनिफ्राय ना फैयोबा। मैदेरबो फैबाय माथो बेयाव नै हरावहाय फैदों जानांगौ मैदेरा। नोंथांमोननो खोन्थानो मैदेर आगान नै बेफोर मैदेर आगान गोजानि नैथिंबो गाबनायलाय खोनादोंमोन हरावहा। माबायावसो गोमारा आरोना मैदेरा दै लोंफैदों जानांगौ। बिथिं गाखोनो नागिरदोंमोन आं, गाखोनो हायासै आरो। बुरजासै मैदेराबा बुरजासिन आरोना फैनानै थांफिनबाय मैदेरफोरा। उसी भाग आ गया उधर, उधर था नीचे। हाथी सामने से गया। मिशन को तो कुछ नहीं किया ना। मिट्टी खुश किया ना। सब निकलेगा अभी। हाँ निकाल देगा, सब करेगा ना। हाँ बंद तो क्या करेगा। मैदेर आगाना मैदेरा बोरै खालामनो ओरै जिं जिं थाबायजोब्बाय आरोना नै। जिं जिं थाबायजोब्बाय आरोना मैदेरा नै बेखौलाय बारा नोंथांमोना दै लोंफैयो गेलेफैयो। गोजौआव दै दंबावोसो नै बे हलायावबो थाबायबाय बुरजासो नै बेफोर हलाफोरावबो बेफोराव बेरायजोबो दै लोंबाय जानांगौ मैदेरा। देनांबो नुगोन बिसोर मैदेरखौ हा बेयाव दै लोंनो फैगोन मा खालामनो फैगोन बिसोरो नोंथांमोनाबो नायनो फैनो हागोन उनाव मैदेरखौ। बै दंफां नुनायावहा एसे गोजौआव सां बानायना दोनसै मैदेरफोरखौ नायनो हागोन ना दै लोंनायफोरखौ नोंथांमोनाबो फैजागोन। JCB दङ थाव जोब्बाय होनना होनदों, थाव लाबोबासो सालायनो हासिगोन आरोना JCBखौ। दा JCBआव थाग्राया साफा खालामगासिनो दं आरोना JCBखौ। आङो ओरैबायदिनिफ्राय ओरै गिदिंना फैबाय आरो ओरै गिदिंना फैबाय फाखोसे ओरै गिदिंना फैबाय आरो नोंथांमोननो दिन्थिबाय नै। दा आं न'आव थांफिनसै। दा नोंथांमोना बोरै मोनखो भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालामना खोन्थाहरगोन। लोगोसे चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामनो हागोन, सापर्ट खालामगोन नोंथांमोना आंखौबो गुबुनफोरखौ खालामनाय बायदिनो। बिदिब्ला बयनिसिमबो साबायखर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। दिनै भिडिअ एसेनोसै, दोनथ'बाय, गोजोन्थों।